लोगोफोर प्लिज आंखौहाय नोंसोरो बिदि दासान आं रावखौबो दुखु होनो गोसो गैया आं रावखौबो मोजां मोननो गोसो गैया आरोना नोंसोर आंखौ बुजि प्लिज नोंसोर लोगो जानानै मेसेज हर लोगो जानानै नोंसोर रायलाय बुंलाय जेबो खोथा गैया खिन्थु नोंसोर आंखौ मानो बेफोरबायदि एफायदि मोजां मोनो आं मिथिया आंनि सासे भिखारि मानसि गोरिब मानसि मावनानै जाग्रा मानसि खिन्थु नोंसोर माखौ नायनानै बिदि मोजां मोनो आं मिथिया आरोना खिन्थु नोंसोर आंजोंहाय गेलेयोब्ला लोगो हिसाबै गेले बिदि आंखौ नोंसोर अख्रा मोजां दामोन आंहा मोनसे सिमां दङ आं दानो गावनि लाइफखौ आं बरबाद खालामनो गोसो गैया नोंसोर जुदि मोजां मोननो गोसोब्ला भिडिअखौ नायनानै लाइक खालाम शेयार खालाम अब्लाबो आंखौ नोंसोर बिदि मोजां मोनो होननानै मेसेन्जाराव डिस्टार्ब खालामहरनाङा प्लिज लोगोफोर आं नोंसोरखौ गुरै रावजों बुंदों मानिदो प्लिज आंखौ नोंसोर एफाबायदि डिस्टार्ब खालामनाङा आंबो सासे गोरिब न'खरनि मानसिसो आंखौ एसे सुख शान्ति थानो हो मा होनखोलै बिलाय बिदिबा बोरै जानो देसुन जोंफोर दासिमालासे सिंगेलैनो दोङो साला ये दुख का खत्म नहीं होता बे ये फंस गया सीएम बे मा दुनिया मोनलाय ना दुनियानो बेसे सोलायलांबाय आं थानायावथ' मानसिफोरा सिंगेलनि थाखायसो गाबोमोन बेयाव आरो मोजां मोननाय गाबदों र' गुगोलाव सार्च खालामनि आं अच्छा हमको सिखा रिया हेल' गुगोल आङो दायो बबे दुनियाव दं नों खिन्थानो हागोन ना तो बिदिबा दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामखांनाय सिगांनो नोंसोरनाव मोनसे ओरैनो फिसा रिक्वेस्ट आरोना नोंसोर जुदि चेनेलाव जायफोर गोदानै फैदों प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय जाहाथे सिंगेल मानसि साननानै आरोना सिंगेल मानसि साननानै नोंसोर बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय तरीका भीख मांगने का बाकी थोदो बिदिबा दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै तो बिदिबा नोंसोरबोथ' मिथिखाबाय जानांगौ माने बे आदासो जागोन ना फंबायसो जागोन आंथ' आदाखौनो होनथ'नोसै बेथ' दा मोजां मोननायाव माने गेलेथ'नो गोसो गैया माने मोजां मोननायाथ' एसेबाबो दुखु टेनसनफोरा थाखायो नालाय ओंखायनो बे माने एसेबो मोजां मोननायफोराव माने हाबथ'नो गोसो गैया आरोना माने गावनि माबा मोनसे सिमां दङ होनदों माने देनां लासैथ' जायखौ मोनगोन आं बेखौ मोनखागोन ना बेनिखायनो नोंसोर बेखौ माने डिस्टार्ब खालामथ'नाङा आरोना बेथ' आंनि थाखाय र'स्टबो नङा माने जास्ट ओरैनो फानिनि थाखाय बुंग्रोनाय जाबाय र'स्ट भिडिअ माने भिडिअथ' र'स्ट भिडिअआनो लेकिन गोबांखौनो जावाखै गोबांनि भिडिअखौ लाबाय नालाय बेनिखायनो नोंसोर बेखिनिखौ माने लाबानो जाबाय आरोना I love you. I love you too. कैसा लगा मेरा मजाक आब'आ ओरैबायसा स्पिडै बुंदों गुमैखौथ' आब'आ ओरैबायसा स्ल' मसन मोनगोन जानांगौ बिदि मोनबाथ' ना हरावनो खामानियानो सोलिगोन ना बबेबा माबा मोनसे खामानियानो सोलिगोन ऐसा जरूर हो सकता है दीदी के साथ नंगना यही नहीं अभी और सुनिए नोंसोरथ' 20K नि इनभेस्टआ बेसेबांनि मोनबाय 18K ना 10K नि मोनद्र' नोंसोरखौ नुनाय रखम मोनदों मालाबा बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोर दिनैनि भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनदोंबाथ' यार मा खालामजादों दासिमालासे लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाकी लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे दियालासे नेना थादो मिलते जल्दी नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय बाय